बेबायदि बेनिफ्राय गाकुमा जाय गाकुमाखौ नोंथांमोना सोरबाया दासिमबो नुवाखै हाजोआव थायो बा दंफां गिदिराव थायो केको हाप जिसे कहा जाता है केको साप आप लोग भी उसको पहचानता है बड़े बड़े पेड़ में रहता है और छिपके रहता है छिपकली के जैसे उसका आवाज को हम सुनाएंगे इस तरह से वो आवाज करता है और जब भेकुली को यानी कि मेढक उसको जब सांप ने काट लेता है काट लेने के बाद में वो मेढक ने जिसे साउंड करना पड़ता है उसका आवाज आप सुना रहे हैं ठीक है से जब पकड़ लेता है सांप उसका पैर में जब मेढक ने पूरे पेट को फुला के इस तरफ में पकड़ रखता है भेकुली को तो इस तरह आवाज होता है मालूम है आप सबको कभी देखा हुआ कहीं खेत में कहीं जंगल में पकड़ के रखने से ऐसा आवाज करता है ठीक है इस बार जब बिल्ली से टकरा जाता है हाँ जब मौजिद आरो मौजी नांलायोबा लोगो मोनलायोबा माबायदि रागाजों माबायदि होदावलायो गाबलायो बेबायदि गेजेराव मोनसे तालिया बेनिफ्राय दाउजो दाउआ गावनि दाउसा फिसाखौ सोरांनि सबाला माबायदि गुथुमो माबायदि लोगो माने आदार उजानो थाखाय बिमाया दाउसा फिसाखौ माबायदि लिंलाङो आरो सानसेखालि बिदिनो दाउ फुं सोरां गोसोब्ला बे दाउआ माने फिसाफोरखौ लिंनायाव आंबो दाउला दाउ जानानै गाबना हरनायाव बिमाया सोरगिदिं लामा नायदों जों न' सिङावनो दङमोन थिग बेबायदि दाउला दाउआ जेनेबा बे जोंखौ लिंहरब्ला माबायदि गाबो खोनायाखैना बेबायदि आरो बेनिफ्राय हालगेदा दाउआ माबायदि गाबो ओइ गोजौआव बिरलांग्रा बेबायदि गाबो आरो दाउआ बेबायदि गाबना हरब्ला बे बिरलांबाय थानाय दाउआ दसेब्लाबो गिदिंनानै बे लामा आन्दायनाया बिरलांबाय थानायानो दसे थाथ'यो आं फुरा गम मोनो आरो नुयो थाथ'होनो हायो आङो बेबायदि जासिगोन आरो गेजेराव दा सम लानानै आरो होबावगोन बेखायनो आं दा आरो बिनि उनाव मा दङ जोंहा